टाइम्स नाव बड'लेण्ड खौरां बिजोंनि अनसायगिरि साफ्रोमबो रायजो राजानो बरायग्रोना लाबाय। बावैसो फोसावजानाय जे भारत सरकारनि साहित्य एकाडेमि लाइमोन बान्था आरो बे बान्थाखौ मोननो हानाय जोंहा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अमर खुंगुर बर' बिथाङा दङ जोंजों। बिथांजों दिनैहाय मोगा-मोगि हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो लानो बे समाव सिगांदों। मिथिनानै लानो लुबैदों जे नोंथाङा बहानि आथिखालाव मा मावनानै दङ, मा जायगानि, बिनि आबुं सिनायथिखौ गिबियावनो रायजो राजानि सिगाङाव होनो थाखाय आङो खावलायबाय। खुलुमबाय। गिबियावनो आंनि मुङा गुबै मुङा अमर बर'। थुनलाइनि बिथिङाव आङो अमर खुंगुर बर' मुङै आङो लिरो। आरो आंनि जोनोम गामिया जाहैबाय साहा गेजेर खुसि आरो आंनि आफानि मुङा मुस्रि सुख्रां बर' आरो आइनि मुङा मुस्रिमा बामुलि बर'। आङो दा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय पानारि ओनसोलनि साहा गेजेर खुसि गामिनि थागिबि। आथिखालाव बुंनो थाङोबा आङो गुवाहाटि मुलुगसोलोंसालियाव PhD खालामगासिनो दङ। बेनो आरो आंनि सिनायथि। गोजोननाय थाबाय। बे समाव जोंनि बर'फोरनि गेजेराव राव सोलायनाय साहित्य एकाडेमि बान्थायानो जा बा लाइमोन साहित्य एकाडेमि बान्थायानो जा बा जिखुनु बान्थायानो जा, जोंनि बर'नि गेजेराव जे साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हानाय जे लिरगिरि, बे लिरगिरिफोरखौ जोङो माने आसि बिजौआवनो साननो हानाय जों बुंनांगोन। बे समाव बिनि गेजेराव नोंथाङाबो सासे जे लाइमोन बान्थाखौ मोननो हाबाय। दा बेनि गेजेराव नोंथाङा गावखौ माबायदि फिल खालामो? बुंनो थाङोबाथ' जोबोद गोजोननाय मोनो आरो मोनदों। जिहेतु नैबे 2025 मायथाइनि लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था, बे बान्थाखौ आंखौ बे बान्थानि थाखाय आंखौ सायख'नायनि थाखाय बान्थाखौ दासिमबो माने रानथ'नाय जायाखै। सम्भब जानुवारि डिसेम्बरफोराव जानो हागौ। बे बिथांमोननि खोथा, जिहेतु साहित्य एकाडेमिनि खोथासै। दा बुंनो थाङोब्ला आं जिहेतु बर' आयदायाव लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था मोननाय हिसाबै आङो लाइमोनफोरनि गेजेराव 15थि जानो हागौ एबार। माने 15 जननि गेजेराव आं सासे जादों आरो देग्लाय 2025 मायथाइयाव। बिनि सिगां जोंनि गेजेराव लाइमोन बिथांमोना जिहेतु साहित्य एकाडेमि लाइमोन बान्था मोनबाय आरो माने गुबुन गुबुन आयदायाव दा थुनलाइनि गुबै मेन्स हिसाबै मोनो आरो गथ' थुनलाइ चिल्ड्रेन लिटारेचारावबो मोनो आरो राव सोलायनाय थुनलाइ बेबायदियावबो माने साहित्य एकाडेमि बान्था मोनो आरोखि। दा बे हिसाबै आंना लाइमोन हिसाबै आङो बान्थाखौ 2025नि 18 मे सरि जुन 18 जुन खालि फोसावबाय। आं जोबोद गोजोननाय मोनदों, गावखौनो गाव प्राउड फिल खालामदों। माने आं सानाखैमोन दि आंनि जिथु थुनलाइ सोरजिनाय लिरनायनि गेजेरजों आंनि नैबे जिथु खन्थाइ बिजाबनि गेजेरजों आं साहित्य एकाडेमि बान्था मोनदों होननानै आं गावखौनो गाव माने सानाखैमोन आरोखि। आं दा गावखौनो गाव माने सोलोंगासिनो दं, लिरगासिनो दङ। आंनि स्ट्रागल माने बेबायदि स्ट्रागला माने दा सोलिगासिनो दं आरो बे हिसाबै आं गावखौ गाव माने फोथायनो गोब्राब मोनदों आरो आं मोननायखौ जोबोद गोजोननाय मोनदों आं। नोंथाङा मा बिजाबनि थाखाय बे बान्थाखौ मोनदों? आङो आंनि जिथु खन्थाइ बिजाब आंनि सोरजि आंनि सुर खन्थाइ बिजाबनि थाखाय आङो 2025 मायथाइनि जिथु लाइमोन साहित्य एकाडेमि बान्थाखौ आङो मोननो हादों आरो बे बिजाबखौ आङो 2023 मायथाइयावनो प्रेसआव होनानै दोनदोंमोन। नाथाय एसे उसुबिदानि थाखाय आङो दिहुननो हायाखैमोन। आङो बेखौ 2023 मायथाइयाव जिथु फोसावनानै दिहुनदों आरो। गोबां लाइमोनफोरानो माने बर' थुनलाइखौ, बर'नि जे लिरबिदांफोर, खन्थाइ, रायथाइ बा सुंद' सल' बेफोरखौ फरायनायखौ जों खोब खम नुयो आरो बिनि खारनाबो बेनो जानो हागौ जे आथिखालनि जे लाइमोनफोर बिथांमोना जे बर' थुनलाइखौ माने गोनांथि गैयै, माने बेजों जेबो जाया
जिउआव जेबो दावगानो हाया होननानै सानो आरो बेनिखायनो हयथ' जोंनिफ्राय लाइमोनफोरनिफ्राय जे गोदान जोलै लाइमोनफोरनिफ्राय जे थुनलाइ सोरजिनाय बा थुनलाइ जोनोम जानाय हयथ' खोब खम जायो आरो जोङो गोबां मेगाजिनफोर जोङो दिहुनब्लाबो फरायग्राफोरनि जों गोबां आंखाल जों खम नुनो मोननाय जायो दा बेनि बेलायाव मा बुङो नोंथाङा? फरायनाय बा जोंनि बर' थुनलाइखौ अनसायनाय बे बाथ्राखौ बुंनो थाङोब्लाथ' आथिखालाव जोङो जेसेखिनि जोंनि बर' थुनलाइया जोंनि फरायगिरिफोरनि बा फरायसाफोरनि लिरगिरिफोरनि गेजेराव जिबायदि जानांगौ बेयो थोजासे जायाखैब्लाबो जों बुंनो हानाय जाबाय आथिखालनि जोंनि फरायगिरि बिथांमोना जोंनि लाइमोनफोरानो हमना ला एसे थुनलाइनि फोथाराव बांद्राय गोसो होनायखौ नुबाय आरो फरायनाय लिरनाय होनोब्लाथ' माने आथिखालाव आरो गोनोखोनि मुगा फैनाय लोगो लोगोनो आथिखालनि लाइमोनफोरा बा बांसिन माने लेखा बिजाब फरायनाय बेबायदि बेलायाव माने बांद्राय गोसो होनायखौ नुवा आरोखि दा गोनोखोनि मुगा फैबाय नालाय मबाइल आरियाव बेस्थ' जासै आरो गावबा गावनि खामानिफोराव माने बेस्थ' जाना थानायखौ माने नुनो मोनदों आरोखि थेवब्लाबो जोंनि गेजेराव फरायगिरि गैया होननानै जों बुंनो हाया आरो लिरगिरि गैया होननानैबो बुंनो हाया आथिखालाव माने जोङो डिजिटेलाइज माने गोनोखोनि मुगायाव माने मबाइलफ्रावबो जोङो फरायनाय लिरनायखौ जों खालामनो हायो जों एखनबा जोङो लेखा बायनानै फरायनो हायाब्लाबो आथिखालाव माने मबाइलफोरनि गेजेरजोंबो जोङो फरायनो हायो आरोखि मोनसे सुबिदा दं आरो बेखायनो जोंनि लाइमोनफोरा फरायनायखौ खम खालामनांगौ खारन जों जेसेनो फरायगोन जेसेनो माने जों रोंगोन जेसेनो बिजाब फरायगोन जेसेनो लिरगोन जेसेनो माने गियानिसिन जागोन आरो जेसेनो जों माने सर्सा खालामगोन जेसेनो मा जोंनि मेलेमा गोबाव जागोन आरो जों फरायनाय लिरनायल' नङा जोङो गासै खामानि बिथिङाव बेबायदि जुदि माबाखौ लाङोब्ला जों निस्सय फरायगिरिफ्राबो गियान सोलोंनो हागोन आरो लिरगिरि बिथांमोनाबो माने थुलुंगा मोनगोन आरो माने लिरनो आरो फरायगिरिफोरनो माने मोजां माने थुनलाइनि बोथोराव बर' थुनलाइनि बोथोराव गोबां बिहोमा होनो बे थुलुंगा मोनगोन आरो ओरैनो बान्था मोननो हानाय सिबां जे मोनसे गोग्गोम मोनसे थुनलाइ जानो थाखाय बा गावखौ थुनलाइ फोथाराव ओंखारनो हानाय सिबां माने सासे लिरगिरि माबाफोर आइडिया टेकनिक दं नामा जे गोबां मानसियानो जे लिरगिरि जानो लुबैयो नाथाय गोसोआव जि सानदों बेखौ माने खलम दैबा बिथांमोना लिरनो हाया दा बिनि माबाफोर आइडियाफोर दं नामा ओरैनो टेकनिकफोर बिनि आइडियाखौथ' जों थोंजों फंसे रावजों बुंनो हानाय नङा जों आं बुङोब्ला बेखौनो बुंगोन जे सासे लिरगिरि जानो थाखाय नोङो लिरगिरि जानो होनबाल' जानो हाया जोङो लिरगिरि जानायनि सिगां थामहिनबा लिरनायनि सिगां जोङो गुबुन जोंहा गिदिर लिरगिरिफोर दङ जोंनि बर' थुनलाइयावबो दङ गोबां माने लिरगिरिफोर आरो गुबुन जोङो असमिया थुनलाइयानो होन इंराजि थुनलाइयानो होन हिन्दी थुनलाइयानो होन बा गिदिर लिरगिरि बिथांमोननि लिरनायखौ जों गिबियावनो माने फरायग्रोनांगोन फरायनायनि गेजेरजों जों बिथांमोननि लिरनायनि स्टाइल लिरनायनि आदब खान्थि बा माबायदि लिरो बेखौ जोङो सोलोंग्रोनांगोन आरो माने फरायनायनि गेजेरजोंनो बे सरासनस्रायै फरायनायनि गेजेरजों बिनि लिरनायनि जिथु मोनदांथिफोरखौ जोङो मोनथिगोन आरो बेबायदिनो लिरनानै जोङो बिथांमोननि आइडियाखौ लानांगोन आरो जे बिथांमोननिखौ लानांगौ बे नङा बिथांमोननि आइडिया कनसेप्ट लिरनायनि जिथु माने स्टाइल बेफोरखौ जोङो लानानै जोंनि गावबा गावनि थुनलाइ सोरजिनायनि जि खन्थाइ लिरानो होन बा सुंद' सल'आनो होन सल'मायानो होन एक्सुअलि खन्थाइया गोबां रोखोमनि दं सिम्बलिक खन्थाइ थायो रमान्टिक खन्थाइ थायो बा बायदि थायो आरो दा बे बेलायाव नोंथांनि खन्थाइया मा स्टाइलनि खन्थाइ दङ आंनि
खन्थाइ बिजाबा बुंनो थाङोब्ला माने हारिनि थामोनथाइ मोनदांथि जिहेथु हारिनि सावस्रिखौ लानानै आङो बांसिनै बे खन्थाइयाव जायगा होदों बे खन्थाइ बिजाबावहाय आरो आं मुसुल हिसाबै बे खन्थाइनि आयदा बुङोब्ला आङो गिबियावनो बुंनांगोन बे आं मुसुल खन्थाइ बिजाबा माने गोजाम समनि गोजाम माने मुगानि जिहेतु महाभारत बे पुराण बेबायदियाव माने माखासे जोंनि जिहेतु मंगलिया फोलेरनि मानसिफोरखौ मा होनना बुंदोंमोन लेस उसुर गेकेरा दानब बेबायदि माखासे माने मुंजों बिमुंजों सिनायथि होदोंमोन लैलि सै खालामदोंमोन माने नासयदोंमोन फोजोबस्रांनो नाजादोंमोन बेबायदि सानस्रियानो मुसुल खन्थाइ जिथु आयदायाव बेरखांदों बेवहाय मंगलिया फोलेर बा जों बे फोलेरा गुबुननि थाखाय उसुरानो जाथों बा दानबानो जाथों लेसानो जाथों जायखिजाया बिमुं होआ माने बै बिमुंनि गेजेरजोंबो माने बिखा फोदाननानै माने मुलुगाव थांना थानो लुबैयो हारि हिसाबै सिनायथि होनो लुबैयो इसोर बुंब्लाबो दानब बुंब्लाबो जेरैखि जायाबाबो माने माने मोनसे हारि हिसाबै बिखा फोदाननानै थांना थानो लुबैनाय बे सानस्रिया बे मुसुल खन्थाइयाव बेरखांदों बेजों लोगोसे बेयावहाय गुबुन गुबुन माखासे जिहेतु सिम्बलिक इलिजि रमान्टिक आरो बिदिनो एक्जिस्टेन्टलिजमनि एसे बाथ्रा आं फोरमायदों आरो इक' पइटिक बेबायदि माखासे सानस्रिफोरखौ लानानै बेवहाय बिथा खालामनानै हारियारि सानस्रिफोर बिथा खालामनानै बे मुसुल खन्थाइनि आयदाखौ सायख'नानै लिरनाय जादों आथिखालाव गोबां गोदान गोदान लिरगिरिसिम नुनो मोननाय जायो जायखौ गोदान जोलै होननानै बुंनाय जायो बिथांमोननि जे खन्थाइखौ जों नायोब्ला नुयो खन्थाइया माने प्राय सिम्पोल गोरलै आरो बेसिकेलि रमान्टिक खन्थाइ बेखौनो जों बांसिन लिरनाय जों नुनो मोननाय जायो दा एक्सुवेलि नैबे मुगायाव माबायदि खन्थाइया बा मा रोखोमनि खन्थाइ लिरोब्ला माने आथिखालाव बांसिनै माने बयजोंबो अनसायजायो होननानै आथिखालावथ' गोबां खन्थाइनि रोखोमफोर दङ जोङो बै रमान्टिकआनो जा इलिजियानो जा बेफोरखौ बाद होननानै बुङोब्ला आथिखालाव गोदान गोदान माने खन्थाइनि ट्रेन्डस माने बोहैथि दाहारा बोहैगासिनो दङ होननानै बुंनो बे हिसाबै जोङो गोदान खन्थाइखौ एसे दोनथ'नानै जोङो गोदान खन्थाइजों थाङोबा जोङो माखासे आथिखालाव फेमिनिजमनि बाथ्रा फैदों इक' पइटिक जिहेतु मिथिंगाखौ अनसायनाय इक' पइटिक होनना बुङो आरो बिदिनो जोंहा एक्जिस्टेन्टलिजम बे माने बेफोरखौ लानानै जों लिरजायो आरो आथिखालाव जोंहा मा होनना बुङो माखासे हारियारि दाङाफोर जागासिनो दं बेफोरनि बेलायावबो जोङो लिरजायो आरो मेटाफिजिकेल सानस्रिखौ माने दाथायारि आथिखालाव माने गासैबो माने बिथिङाव आथिखालाव मा होनदों मा होनना बुंगोन बेखौ दाथाय सानस्रिया फैगासिनो दं आरोखि माने मुवाबा बेसाद बा होननानै बुंनाय जायखौ बेफोरबायदि बेलायावबो जोङो फोथायनानै जाबा गुबुन गुबुन आयदाखौ जोङो लिरनो हायो खारन बे खन्थाइनि बेलायाव बुङोबा जोङो मोनसेल' आवथायाव जों खानानै दोननो हाया गोबां जों आयदाफोर दङ आथिखालावथ' गोदान गोदान जापानिस साहित्यफोराबो जोंनि गेजेराव माने फैदों लिमारिक दङ आरो बेबायदिनो बुंनो थाङोबा गोदान गोदान टांगा एक्रटिक्स माने बुंफाहायै गोदान गोदान माने माने रोखोमनि खन्थाइफोरा माने जोंनि गेजेराव दङ दासिमबो बर'आव एसेबां बेनि बेलायाव सावरायनाय आरो लिरनाय बांसिन जायाखैब्लाबो सासे सानै लिरगिरिफोरा लिरगासिनो दं आरो बिथांमोनाबो अनसायजादों आरो निस्सय बे गोदान गोदान सानस्रि बिथिंफोरखौ लानानै लिरोब्ला दानि पस्ट मडार्निज्म मुगायाव बेखौ निस्सय बयबो मोजां मोनो आरो दा बेफोर खन्थाइया सोरजिजानो थाखाय बिराद गोब्राब जों मोनो गोदान लिरगिरिफोरा दा बेखौ सोरजिनो हानायनि माबाफोर लिरनो हानायनि राहाफोर दङ नामा
बिनि थाखाय मोनसेल' राहा होननानै बुङोबा जोङो गुबुननि लिरनायनि जिथु स्टाइल आदब आइडियाफोरखौ जों नायनांगोन बिनि थाखाय जोङो लेखा फरायनांगोन आथिखालाव जोङो लेखानि बादैबो इन्टारनेटआव नायनानै माखासे इ-बुक्सफोर मोनो बेफोराव माने गुबुन गुबुन वर्ड लिटारेचारनि जिथु आयदाफोर बेखौ जोङो नायनानै निस्सय फरायनानै सोलोंनो हायो आरो खारन जों बेफोरो बुस्थुआ बेफोरो आयदाफोरा जोंनिफ्राय जाखांनाय नङा मुलुगनि थुनलाइयावनो बेफोरबायदि आयदाफोरा माने गोसारनाय आरोखि बेखौ जोङो मुलुगनि थुनलाइनिफ्राय बोखांनानै लाबोनानै लेखानि गेजेरजोंनो जा बा इन्टारनेट मबाइलनि गेजेरजोंनो जा जों बेखौ फरायनानै सोलोंनो हायो आरो गोबां मानसिफ्रा बुङो जे बेबायदि थुनलाइ सोरजिनो थाखाय जानला मोनला मानसिया हाया थारमाने जाय मानसिया बेनि ब्रेना गोबौ बेहा मेलेम बहा बेबायदि मानसियाल' हायो ओरैनो सादारन मानसिया हाया होननानै खायसे मानसिफोरा बुंनो नागिरो बे बेसेबां सैथो बेवहाय बुंनो थाङोब्लाथ' जोङो गिबियावनो जों फरायनानै जोंनि मेलेमखौ राफोद खालामनांगोन खारन आंनि लिरनाया साबसिन जायाखैब्लाबो उन समावहाय लिरै लिरै माने थारैनो माने रोंगोन मास्टार्स जानानै फैगोन बेनिखायनो सर' नांगोन बेनि थाखाय खारन खन्थाइया माने सोदोबनिसो बाहादुरि सोरबा लिरगिरिया बुंदोंमोन सोदोबनि बाहादुरि सोदोबनि गेजेरजोंनो खन्थाइखौ साजायनानै माने सोदोबखौनो जों गेलेहोनांगोन आरो सोदोबखौ गेलेहोनानै सोदोबखौ साजायनानै सोदोबखौ जोङो थुनलाइनि गहेना जोङो गारनानै बुङो बेवहाय माबायदि मेटाफर बाहायनानै माबायदि सिमिलि बाहायनानै जोङो बै खन्थाइखौ लिरनांगोन अब्लानो जोंनि लिरनाया नैबे सासे सोरबा गोरा होननानै सानोब्लाबो सोरबा हाया होननानै बुङोब्लाबो जों बेखौ माने सोदोबनि गेलेनायनि गेजेरजोंनो खन्थाइखौ जोङो सोरजियो मोनसे समाव जोङो माने सर' खालामनो बा गुबुननिबो नायनानै सोलियोब्ला निस्सय गुरै मोनगोन आरोखि गोबां लिरगिरिफोरानो माने बेबायदि सोरजिनो लुबैयो नाथाय बिथांमोनहा प्लेटफर्म मोनैनि थाखायथ' गावनि लिरनो गोसो जानायफोरखौ दोननो गोनां गैया दा बे बेलायाव मा खावलायनो सानो बे बेलायाबो जोंनि थाखाय जोंनि बर' थुनलाइनि थाखाय आरोखि बर' थुनलाइनिफ्राय जायफोरा लिरथुमो बिसोरनि थाखाय निस्सय थारैनो माने एसे माबा मा होनना बुंगोन गिदिर माने इसु होननानै बुंनो हायो खारन आंबो बेबायदि माने मोगा मोगि जानांनाय खारन गिबि खन्थाइ जिथु साफायनाय समाव आंहाबो खन्थाइ बिजाब साफायनाय समाव आंहाबो गोबां एसे रांखावरिथ' गैया जेंना रांखावरिनि जानो गोनां जादोंमोन जायनि थाखाय माने न'खरनिफ्राय बिफानिफ्राय फैसा माने बिनानै आङो माने साफायनानै दिहुननो गोनां जादोंमोन जायनि थाखाय माने बिफाया बुंदोंमोन जे बे बिजाब बानायनायनि फैसा मोनगोन ना मोनफिना फाननानै बेसेबां मोनगोन होननानै बेनि मुलाम्फाया बेसे जागोन होननानै नाथाय आङो जेबो बुंनो हायाखैमोन फाननो हायोब्ला मोनगोन होननानै बेनिथ' जेबो माने प्रफिट गैखाया जोंहा बे हिसाबै गोबां लिरगिरिफोरा गावहा बा न'खराव फाइनान्सियेलि माने साउन्ड नङैनि थाखाय माने बिजाब दिहुननो हाया बेनि थाखाय आङो बुंनो थाङोब्ला आथिखालाव माखासे ससियेल मिडियाफोर दङ जोंहा बेफोरावबो खायसे खायसे लिरगिरिफोरा लिरनानै फोसावो जेरैबायदि फेसबुक जा आरो इन्सटाग्राम बेफोरबायदियाव फोसावो वाट्सएप ग्रुपफोर थायो आथिखालाव बेफोराव फोसावनानै गावखौ सासे लिरगिरि महरै सिनायथि होनो नाजायो नंगौ बेफोरनि गेजेरजोंबो माने गावखौ जिथु लिरनायनि थुलुंगाखौ लानो हायो खारन जोंहा पाब्लिसारनि आंखालानो दङ पाब्लिसार बिजाब साफायनायाव माने आंखाल जायो आरोखि ससियेल मिडियायावहाय जोंहा माखासे जोंनि गौथुमफोरनि जिथु माबा जायो बोसोरसालि आफाद जथुम्माफोरनि गेजेराव जोङो लोगोसे जोंनि खन्थाइयानो जा रायथाइ समाव हरनानै जोङो फोसावनो हायो आरो बेनि बादैबो आथिखालाव माने गभर्नमेन्टआबो एसे एनै सुबिदा होआखै नङा होदों खारन जोंनि समावबो माने मोनसे लेखा सम्बर्धना होननाय मोनसे मान माने सम्बर्धना आरो बान्था हिसाबै जों मोनदोंमोन माने जुदि सोरबा बिजाब महरै फोसावनो हायै
फोसाबै मानसिया लेखा फरायनायनि सुबुङा लाइमोना बे नवोदय स्किमाव गावनि मेनुस्क्रिप्टखौ दैथायहरनो हायो आरो बे माब्ला लायो आं मोनसे दासिमबो मिथियाखैसो जायखिजाया होननानै नवोदय बिथांखि होननानै बुङो नवोदय स्किमखौ हरनो हानायनि खाबुफोर दङ आरो अब्ला बेखिनि बाथ्राखौनो थुनलाइनि सोमोन्दै बिथां साहित्य एकाडेमि लाइमोन बान्था मोनगिरि अमर कुमार बर' बिथां उदालगुरिनि बिथांजों जाय मोगा मोगि लानाय हाबाफारि बेखौ लानाय जादोंमोन अब्ला दिनैनि जे मोगा मोगि हाबाफारि लानाय बे हाबाफारिखौ बेयावनो दोनबाय खुलुमनाय